हेल' आगैमोन, है जोंहा आजमेना हासिब लानानै न' साफा खालामनाया लाजिबावबाय खोमा। नै बाजारनिफ्राय दासो मोनफैदों आङो। ओमफ्राय फिसालाया बमा गावदों नालाय नै सिबगासिनो जोंहा सारा। ओमफ्राय आङो नै बाजारनिफ्राय मा मा लाबोखो नै सना नै बेखौ लाबोबाय आरो आं दिनै बे। ओमफ्राय नै साथि लगायनो खुन्दुं लाबोदो आरो नै सनाफोर बे। ओमफ्राय नै आंना जानाय लोंनायसो मालायना धनतेरासनि बायोबा नै साथि लाबोबाय। ओमफ्राय नै ना लाबोदों। ओमफ्राय नै मुदुफुल सबाइमा लाबोबाय, थाव लाबोबाय। राजाना बमायालाय नै लाय बमाखौ नायनो नै बालाय बमायाखौलाय बिदि नङा नै बमा लाबोदो जोंहा फिसालाया। नै बमा माबासो ना कल मा नै बेखौ लाबोदो आरो सनाफोर दासो लाना फैदों आङो। ओमफ्राय नै बेखौ बान्दोलसे लाबोखादों पप पपनो नै सनाफोर। ओमफ्राय मा मामोनलाय बाबा लाबोलाय। ओमफ्राय नै बेखिनिल' आरो गथ'फोरनि गावनाय नालाय बेखिनि। ओमफ्राय मोनसे दंबावो ना लाबोलाय नै खेरेन्दाय नै खेरेन्दाय बायदि बमा लाबोबाय आरो। ओमफ्राय फिसाजोनि पार्सेल फैदों नै पार्सेल। आयै माबायदि गानगोन नै फिसाजोनि पार्सेल फैदों, माबायदि गाननानै माबागोन बेखौ लेथ्राखौनो दिहुनबाय नै पार्सेला। नै माबायदि गानगोन बे पार्सेलखौ नै। ओमफ्राय जोंहा हासबेन्डआ नै माबा खोमसि नुथारदोंहाय नै दसे ओरैनो भिडिअ लाबोलायबाय। संनोसै खावनोसै सनाफोर, आंहा ना संनोसै दिनै। नै बेसेबा गोबाव जाबायमोन आङो भिडिअ लाबोया, ओमफ्राय दिनैसो नै ब्लग बानायलायबाय आंहा। संनोसै खावनोसै, हासबेन्डआबो आंजों नै लोगोआव दं आरो। ए मोदान दा नुथारदों ओइनो बोरैबानो ओरै फैदों नै। मैथाबो दंमोन आरो माजों जागोनथाय नै जोंहा मैथाजों ना खर'जों एग्लिनो सानदों आं। नै बाजारनिफ्राय आङो नै जलफि फिथाइ लाबोदों सनाफोर, जलफिबो लाबोबाय। ओमफ्राय नै बानलुआनो जि दाम 40 थाखा पस जागोन दे। सामब्राम लांफाखा सारखौ आङो नै मैगं हानो होबाय। नुवाखै आङो माबा बेलरिं मन्दिराव माबाग्राया बायदों नालाय गोबाव जाबायमोन बायनाया, ओमफ्राय दिनैसो लाबोलायबाय आरो आङो। नै हासबेन्डनि मैगं हानायखौनो नायसाबनोसैहाय आङो, आंखौ बेसे हेल्प खालामदों। नै भिडिअ लाबोयाबो बेसेबा गोबाव जाबायमोन नालाय नै दसे ओरैनो हासबेन्डनि मैगं हानाय मानायखौसो देखायसिगोन आं। सावनो दोनजोब प्लास्टिकआव नै प्लास्टिकखौ सावनो जमा दोनबाय। नै नायहरबालाय हासबेन्डआ मैगं हासिगोन। बे मुदुफुलखौ थाइसे हाफादो ना हाला गोथाव जागोन। मुदुफुलजों आलु मुदुफुल जासिगोन। जारलासो जि मोदानदा जादों नै गोलोमजोब्बाय आङो बाजारनिफ्राय फैनानै। नै मा खालामगोन मा खालामा दसे ओंखायनो भिडिअ लानानै फैबाय आङो। नै नुवाखै फोरखौनो बायखारोलै। आलु हानो नागिरदों जोंहा सारा नै माबा मालाय दिनै इस्रा पार्टि जागोननो आरो फुलखौनो बिहर आरो पार्टि जागोननो आरो। ओमफ्राय आङो नै नासो एवनोसैहाय आङो जि दैबो गांबाय फारसे। ओइ बाबा नोंनि आखाइजों दै लोंनो लुगैदोंहाय आङो। औ बमा लाबोना होफैनायनि फिसालाया आङो दै जारला ना सुनोसै आङो सनाफोर। नै दिनै नाजों मुदुफुलजों जागोन जोंहा सनाफोर। जारलासो मा खालामगोन मा मागोन मोननानै दिनै भिडिअ लानानै फैबाय आङो स्रायनो। नै फिसालानि दै होनायखौ लोंनोसै आं, जि दै गांबायमोन। दै गांनाया हालामोन आङो बाजाराव थांनानै गरमा गरमैनो ड्रेसबो खुखायाखै आरो। डाइरेक्ट ओंख्रियावसो ओंखामावसो फैखाबाय आङो। मावनोनो रोङा जोंहा सारानै संनोसै जारलासो। जि गेदेर गेदेर दानना हरदों नै नाया सनाफोर। ना जासिगोन आरो दिनै ना गेदेर लाबोदों आङो। फिसालाया ना गेदेर नङाबा जाया नालाय नै बेखौनो नोंसोरनो एसे सेयार खालामलायबाय आरो सनाफोरा। हानै ना एवनोसै खावनोसै सनाफोर। ना एवनायनिथ' भिडिअ होला आङो, ओरैनो फोसाबलाबायसिगोन आरो जानला मोनला। र' हासबेन्डआ मा खालामदों नायहैनो हासिगोन आरो। हासबेन्डआ मैगं सायगासिनो जोंहा लानिखासै। जोंहा एसे सोलोंहांबाय सारायनो मैगं हादों ना नालाय सारा। आरो फिसालाया लाइनाबो मानो सानावलाय मानो दादायनो सानावनो लाइन होबावबाय नै नुवाखै मेगना नुबाला खोमा जारलासो। जि गरम मोनबाय आङो आयै नै गरमानो लाजाखाया। ओमफ्राय संनोसै खावनोसै फर्दा खोबलायनो होदोंहाय फिसाजोआ माखौबा नुजानो गिनानै नै। सारनि मैगं हानाया थावगोना थावा जाखो? मानो इमान बुरजा लादों सामब्रामखौलाय? नुवाखै सामब्रामा बेसे बुरजा लादों। जारलासो। भिडिअ लाबोनोनो बाथारबायमोन आङो, लाबोया जि गोबाव जाबायमोन, सप्तासेनि बारा 10 दिनसो जाबायमोन। दिनैसो भिडिअ लानानै फैबाय आङो। बालायलांसै नेटआबो नाङा नालाय ओरैजाय फेसबुकआवबो एसे एसे नागारो ओरैजाय बेहायथ' बांसिन नेट नांगौ नालाय बेनि थाखायनो आङो भिडिअखौनो होनाय जायाखै आरो फेसबुकआव सनाफोर। माबा फेसबुकआव मानि इउटुबाव होनायानो जायाखैमोन। ओमफ्राय दिनैसो एसे सुरु बानायसिगोन आरो सनाफोर। नै आंहा ना बासिगासिनो सनाफोर। नै ना फारसेथिं ओंखाम संबाय आरो भिडिअ हमग्राबो गैया नालाय उसुबिदा जायो आंहा नै जारलासो। नासो बासिगासिनो आङो। माजों जागोन माजों मागोन आलुजोंनो थेब थेब संनानै जासिगोन सनाफोर। नै जारलासो। बहाय मा मोनबाय थानो नङा होनबा सनाफोर। नाखौथ' बुरजायैनो लाबोखादों आरो आङो। नै ना खर'खौ आं जानो लुगैदों, ना खर'खौनो जासिगोन आङो दा हारसिंनो। गोदो ना गेदेर मोनबाथाय ना गेदेरनि खर' मोनजायाबा सुखुवामोन आङो सनाफोर। ओमफ्राय दा दिनै जागोन आङो ना खर'खौनो हारसिंनो। फिसाफोरनो नाखौ मोदोमखौ होनानै आङो खर' जागोन आरो दिनै एसे माथा जानायनि सनाफोर नङा होनबा। नै ना सुगासिनो आङो। नै मा खालामगोन मा मागोन नै जारलासो। नाखौ सुनानै लाबाय आं सनाफोर। नै ना ओंखामाबो गाबसिगोनानो। ओंखाम गाबबाथाय ना एवनोसै, फारसेथिं गाइखेर फुदुंलाबायनानै दोननोसै जानोसै। रबिबारबाबो टाइमखौनो मोना जाथारबाय आङो, मानोबा बाजाराव थांनाय मानाय बाजारनिफ्राय थांनानै फैबाय ग्रोब नै संनाय खावनायनि लाहार फाहार जासो। मैगं हानाङिखाय एसे सहस जासिगोन आरो। सारा मैगंखौ हागासिनो नै माबायदि आरो दनैल' हर। नै सामब्राम हानाया नाय एसे हेल्प खालामबाय आरो। ओमफ्राय मुदुफुलखौ एसे हादो, मुदुफुलजों आलु ना जासिगोन जोंहा दिनै गोथावनो। थावबाबो थावाबाबो जालाबायसिगोन आरो। दाबोरखौबा अबावहाय नुदों नागिरबाबो मोनलाय लाङाहां माबा। नैहायनो दोनदो। नै खेरखा फिसा दङ आंहा, खेरखायावनो दोननो होनोसै आरो सनाफोर। गारखावलायबायसोहां बारुरुनो। नै ओंखामाबो गाबसिगोन आंहा सनाफोर। ओंखाम संलायबाय, बेनि उनाव ना एवसिगोन, जासिगोन लोंसिगोन, नङा होनबा सनाफोर? भिडिअखौ आङो बारा गोलाव हा दथामल' हो, भिडिअखौ आङो बारा गोलाव बानायला आरो सनाफोर, बेहायनो दोनथ'नोसै दा। आरो संनोसै खावनोसैलाय, भिडिअ हमग्राबो गैया नालाय एसे उसुबिदा जायो। नै सनाफोर, हासबेन्डनि मैगं हानायखौ खनसे नायबावदो आरो। नै नाहरलाय, नै जोंहा सारा मैगं हागासिनो। नैनो रोंगोना रोङाबा खिबु खर'लाय हालायगोलायदोंसो, जारलासो। बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो सनाफोर, बाय बाय।